खुलुमबाय आंनि गामिया मतिन बसुमतारी न' नामा ओमफ्राय हांमा गामि सांमा साफारियाव थायो आं आइया टेकापाम बालाबारियाव थायो बारि नेनाय हिसाबै थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन बिदिनो जों फैगोन साननानै माने सानफ्रोमबो नायनो थाङो नायनो थांसेयावबो जों माने देवबार दिनै जाथाय जालांबाय अबेखै थांखो बेखौ थार हमस्लाबनो हायाखै जोंबो जनाय साइडजों नागिरबाय बगरसाफ्रि जनाय बिदि राजाखाना सब नागिरजोबदो मोनाखै मंगलबारैसो आंनि आइखौ मानसिफोरनि खुगा खुगा खोनादों ओजोंहा दिमु गलायावबो वान शपखै बेरायनाय साननि 12 बाजियाव सिसि केमेरायाव दङ नुदों आरो बिथिंजा गावनि बिजामादै जानाय सिलियावबो 4थायाव नुदोंनो बिदिनो थांलाय फैलाय खालामनायखाय फैगोन साननानै जेबो माथो होआखै होनदो माथो होआब्लाबो जोंबो खबर हरजानो लुबैदोंमोन जों थेवबो बिनि खुगा गामिनि खुगानिफ्रायबो खोनादों बाम्पार ड्राइभारफोर दंमोन जोंनि खाथिनिनो बैनायमोन बिसोर खिथादो नंगौ नङा खर' खाख्लुमना अखाबो दं अखा बिराद हादो इखालि हराव गाव अबाव थादों मादों इखौ रावबो मिथिला हरनि 3:30 नुदो इबो अखाजानाव बेनो लास्ट बेनिफ्राय सानाव नुवाखै होनदो बेखौनो जोङो फैजानो लुबैयो आंनि आइखौ जों बिराद गोसो गोरबोयै अननानै दिनैसिम 10-20 बोसोरसो जाबाय खर' एसे गाज्रि जादोंबाबो मोजाङै साबना हामना मोजांसिन जाबोनो हमदोंमोन गावनि ताल लानानै न'आव थांलाय फैलाय खालामो 4 किल'मिटार टेकापाम बालाबारिनिफ्राय हांमा साफरिसिम थांलाय फैलाय खालामनानै बिदिनो बेयावनो जायो ओंखामफोरखौ हांमा साफरियाव जानानै थाङो आरो हैनोबो थाङो जोङो बेनिफ्राय जि दिनाखन थांदों बियो देवबारै बिनिफ्राय नागिरनानै मोनाखै 19 तारिखनि देवबारनि दा दिनैजों सानब्रैयानो जाबाय जोङो साननैया समबारा इखै नागिरबाय जनायखै बेनिफ्राय आरो माबाखौ मंगलबारखौ एसे नागिरबाय सिलाफोथाराव नागिरबाय अखाजान नागिरबाय बेनिफ्राय नै दिनैबो बिथिंनो अखाजानखै बगिबिल बिथिंजा नागिरजोब्बाय आरो नागिरना मोनाखै सोरबा नुयोब्ला बे नाम्बार जानबुं नाम्बारजों कन्टेक्ट खालामना हरबानो जाहैबाय गोजोन्थों मोर नाम मतिन बसुमतारी हांमा सापरि गाँव और मोर आई डेकापामत थाको अहा जोवा करे हांमा सापरित लय बारी एकटा आछे डेकापाम बालाबारी इयाते देवबार 19 तारिखत मोर आईटू माने हेरा होइसे चाबले নোযোৱা কাৰণে ঘৰৰ মানুহটো গৈছিলে 11 বাজিত ৰাতিপুৱা অহা যোৱা কৰে বুলি মানে যোৱা নাছিলে এই টাইমতে ই গুচি গ'ল পশ্চিম সাইডত অকাজান পাইছে বুলি শুনিছে আমাৰ গাঁৱত এইটো বাম্পাৰ ড্ৰাইভাৰবিলাক দেখিছে বুলি কৈছিলে ইয়াৰ কাৰণে আমি এইটো মানুহ বিচাৰিব গৈছিলে সোমবাৰ দিনাখন জোনাই সাইডত বিচাৰিলো আৰু মঙ্গলবাৰ দিনাখনে আমি শুনি পালো মানে অকাজান বাইপাস তলত ৰাতি 7টা বাজিত মানে একটা দোকানীটো কৈছো ইয়াতে দেখিছিলে 7 বাজিত ইয়াৰ পৰা মানে দিনত কোনো দেখা নাই বুলি কৈছে আমাৰ গাঁৱত বাম্পাৰ ড্ৰাইভাৰবিলাক মানে দেখাটো হয় নহয় বুলি ভাবি পেলাই মানে ইহঁতে উল্টা ঘূৰি আহোঁতে মানে দেখি পোৱা নাই ইয়াৰ কাৰণে আনা নহ'ল ইয়াৰ কাৰণে আমি কালি আৰু আজি 21 আৰু 22 তাৰিখ আমি বহুত বিচাৰি আছে পোৱা নাই আইটো এইটো বদলেণ্ড বুবলিত ছাৰবিলাক নিউজত মানে যেনেকা উঠাইখিনি এইটো চেনেলৰ মাজত কোনেবা আমি হাত জোৰি পেলাই কয় কোনেবা দেখি পাইছে যদি মৰম চেনাই লাগি মানে এইটো নম্বৰ একটা দিম এই নম্বৰ দিনত ছাৰবিলাক দিব এইটো আমি আশা কৰিছো কিবা এটা মোৰ আইটো য'ত হ'লেও য'ত গৈ পাইছে হ'লেও মানে ৰাইজৰ ৰাজাক মানে অনুৰোধ জনাইছে পাম বুলি আশা কৰিছো মোবাইল নাম্বাৰটো আছে 7086263676 আৰু একটা নম্বৰ দিছো 970708604336